हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सहैयो दे लोगोफोर। एक्सुवेलि नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। एक्सुवेलि लोगोफोर, आं दिनै मोनसे बड' सिरियाल भिडिअनि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे बड' सिरियाल भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगोमा रुवाथि दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बे आगोमा रुवाथि बर' सिरियाल भिडिअखौ जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव पार्ट बाय पार्ट रिलिज जादों दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, जोंहा बेनिनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला इपिसड 12 भिडिअखौबो दायो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे इपिसड 12 भिडिअखौ नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। एक्सुवेलि नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोनहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो नोंथांमोननि अनसायनाय आरो मदद मोनोब्ला थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हायो दे लोगोफोर।